星गेदेमा दहाय नोंसोरनो आंनि जिउनि रैखानि राहानि लामा। लामा गसाइ जायनि अन्नायावनो आं दिनै मुलुग नुबाय। एसे थांनो लामा एसे फावसायनानै। जायफोरनि राहा बुङो आं दिनै सैथोखौ सिनायबाय। फोथायना गोरबोजों संग्रि हरबाय। गियान हर आफाफोर खुलुमो दहाय दहाय दहाय। सिजौआ सिरिबा बाथौआ बान्दोबा सिफुङा गरंबा थाइगिरा बुरनिया फंबा थाइगिरा खंबा आसारा मोनबा खुंनायगिरिया गोथार गिरिबा हे मोदायनिबो मोदाय खुलुमो नोंखौ बाथौ बोराइ हा नख्रां मानि गुदि बिजौ बयनिख्रुइबो नोंनो गोजौ बयनिख्रुइबो नोंनो गोजौ दुखुनि फोलोथोआव गोजोमबाय आङो गोदोलांबाय मोथो मोथो अननो आफा बाथौ बोर होदो बोखांदो बार होदो गोथौ लैथो बार होदो गोथौ लैथो बार होदो गोथौ लैथो जादो। जादों। जादों जादों गोदान हिसाबै जादों फुरा फुरा गोदान जादों। जादो। जागोन दे। जादों। Low battery. Please charge. तार होनांगौमोन दे चार्जार लाबा चार्जार लाबाखै। सैथोनि गिरि सद्गुरु सिगां खुलुमो दहाय बिमा गुरु बिफा गुरु सद्गुरु आहाम गुरु मोनसिं सिं गुरु गुरु संसारगिरि। मैथागिरि हारसिंगिरि। गोदोनि गुबुननिखौला। कि सिगां सिगां सिगांनि सिगांनि। सिगां नोंसोरखौ बैखौबो सुग्रि हरना बन्द खालाम बेटारि थांथार। गोथारि मासियाव जिरायनो लाबाय लाबाय गियान गियान जाथों आंनियाव नोंसोरनि अन्नायाव ओं सोनसाथि गियान मा खुलुमो ओं आहामनि सानस्रि गोहोमा खुलुमो ओं सैथोनि धोरोम बिजाबमा खुलुमो ओं सैथोनि धोरोम बिजाबमा खुलुमो। जै आफा बोराइ बाथौनि। जै। जै आफा शिवमा गसाइनि। जै। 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 दायोखौ हमबाय थानांबाय मेगनाबो मोजां थिग नङा। द' द' बेयाव गोलाव आयदाया नङा। सिरियेलि थाङोबा 500 खालामला आरो फारसेनिफ्राय स्टार्ट खालामसै जोङो। अন্য मंगलबार मंगलबार फोराबो सिरियेलि। रायलायनांलालै, फरायदो। बहिमा फरायगोन ना आरो आयदा फरायबावगोन? आयदा फरायनानै उनाव फालिगोन। बेलेग खाथि दंबाय थादों। ओइ बेलेगाव होना दोनदो। बेलेगाव होना दोनदो। खोनासं गियानि सुबुंसा माहारिफोर उनावहाय मा जाखो बाथौनि मैया हारिफोर समना गावनि जोलैखौ मिथिनाय उनाव आरोबाव सोंनो लायो आहाम गुरु हे आफा गुरु नों गाहाय गिरिमा मिथिबाय दिनै थारै बोरै आंनि जोनोमा गोथौ थारै गसाइनि महिमा हारिया गोजोनबाय दिनै आंनि बे जोनोम मिथिना। बुंबाय थाबा सोनाव जोनोमखौ लोगो मोनबाय जोंनि बे अलखद समावनो जाफैबाय जों जाबाय आंला गोमोथि सानस' मोना नागिरना मोनाखै। बेखायनो गुरु नों जोंनो मोजाङै फोरोंदों इसोरनि गोथार लामा दिन्थिना होलांदों। जोंनि बे खोमसि गोसोखौ सोरां होथारदों। दहाय नै दहाय आफाजों आर'ज गाबदों। बिब्दि बुंनानै समना सिरिहाय थालायबाय। खोनाना हामगुरुआ बुंफिननो लायबाय। गोजोनथाव देउरिफोर, नोंसोरनि साननाया दिनैसो जाफुंसिगोन। जोंनि बेस नाजानाया बोराय बाथौनि खौरांखौ नोंसोर सोंबाय, खिन्थानो मोनना जोबोद गोजोनबाय। बोराय बाथौनि खौरांखौ नोंसोर सोंबाय, खिन्थानो मोनना जोबोद गोजोनखांबाय। गिदिर गिदिर दौरिया जायखौ सुंग्रियो, जायनि मुंखौ लाबोलानो फाबा जोबस्राङो। खोनासं सुबुंफोर, नोंसोर गोसो होसारना, जोबोद सोमोनां गसाइनि सोरजिमाया। सानस'ना मोना रावबो बाथौनि मैयाखौ बायदि फाव मायाजों गेलेदो संसारखौ। सिगां खोनासंनो बाथौनि गुदि सोरजिमा सिब्राया खिन्थानाय बोरै बोरै बे महिमा। गिबियाव जेबो गैयामोन बे मुलुगाव, लाथिख' लांदांमोन फैलाव बे संसाराव। बिराद गोलाव दै। खालि दंमोन हारसिङै ओंखार हांखोल' फैलाव मुलुगाव गोजावना रोखा थल'। बे हांखोनिफ्रायनो मोनसे बुब्लि समाव सोदोब रिंखांबाय फैलाव संसाराव। जेबोला आं सोदोब रिंखांबाय थाबायो, बे सोदोबजोंनो सोमखोर लख्रा। महरा जायो। बेनि उनाव गोबां समया बाबेनलांना आरोबाव सोमखिखाङो फिन सोदोबा। बे सोदोबजों साना सोमजिखांबाय। बेनिनो अख्रांनि सिङाव सोराङा फैबाय। आरोबाव गोबां समा थांनाय उनावनो फिन आरो सोदोबा रिंखाङो नख्रां सिङावनो। बे सोदोबजों सोमजियो बारहुंखाया। बेनि उनाव फैयो ख्लिं ख्लिं सोदोब। सोदोब थौवा बे सोदोबजों जायो दैलाव दै मुलुगा। संसारा दैलाव जाजोबो साग्लोबजोबना। बेनि उनावनो रिंखाङो फोद सोदोबा फोद सोदोब फायना। बे सोदोबजों जायो बुहुम राफोद हायना। जोबथियाव से सोदोबा रिंखां फैबाय। बे सोदोबजों मोनबानि गिरि गावखौ बुंबाय। बाथ्रायाव बुंदों सिजौ सिरिया सिरिबा बाथौआ बान्दोबा सिफुङा सिफुं गुदुङा गुदुंबा थाइगिरा खंबा आसारा जाबाय मोनबा खुंनायगिरि गोथारैफ्रा गासैबो थाखोबा। बे जाबाय सोलेर सान्थौनि थाथौ खौरां। बे बाथ्राखौ मिथिनोबोला दं गोथौ थफ्लानां। दानिया खोनासं उनाव मा जाबाय लायखो। गसाया बिलान लाथाखौ बोरै मा संसांसायखो। गसाया गिबियाव बे मोनबा मुवाखौ दाना मुलुगखौ सांसायनो थाखाय राहा सानखांना गोबां समनि उनाव रां राशिखौ सोरजियो। रोंखा राखा मोदाय थान्दै सोरजिगिरि बुङो। रां राशिया जेबोला महर मोनना गसंखाङो नायथिंना नायो। नायनानै जेबो नुवा दैलाव बे बुहुमाव सोमोनांथायो माबा सानखांना गोसोआव बे समाव आफा इसोर सिजौमा गसाया नुजाथि फैबाय सोमोनां महर हमना नायखांनो हायि जोंब्लावनाय जोंमा गोसा गोमा नुनानै मेगन सिबाय सि मिसिना हो? मेगन मिसिना थायो रां रासिया। मेगना नायदो। औ। मिसि मिसि। अ नै मोनसे मेगन मिसिमना दे, अ मोनसे मेगन मिसिमना। जेबोला जेब्ला। रां रासिया मिसिना सिरि थायो बे समावनो बाथौ गसाया रायदाव फैयो हे फिसालो माखौ गिदों मेगन मिसिना नों जेबो गिनो नाङा मेगना नायदो खेव आं जाबाय नोंनिनो बिफा सिजौमा गसाइ नों जाबाय बाहागो थान्दैसा फेंखा गाहाय सोरजिदों आं नोंखौ गोबां थांखिनि थाखायसो बे मुलुग मायानि संसार गेलेनो साननासो बेखायनो फिसा नों जिंगाखौ थारला गारदो सोरजिनि हाबाफारि मावनांगौ दङ बुंदों बिब्दिहै बुंनानै सिजौमा बाथौ गसाया सिरिहाय थालायबाय रांरासि फिननाय नेना। दानिया खोनासं दिउरिफोर बाथ्राखौ सानना बेनि उनाव मा जाखो बिसोरनि खौरांफोरा गुरु खुलुमो गसाइखौ आफा हमना। हाया। सफरबाय सफरबाय दानो। बुङो बे आफा। हे आफा मुलुगनि गिरि अबं गसाइ आंखि हागोन दा मावफुंनो नोंनि थिननाय मिथिना मोना थारै नोंनि मावगोमाखौ मोनदांस' हाया आङो जेबो नोंनि बे थांखिखौ रावखौ खोनाना गसाया बुंफिननो लाबाय नै फिसा रांरासि मावनांगोन गोबां खामाय सिगांग्रो नों मोजोमब्रै सिमि दाफाम। सानग्रोदों गोसोआव जाफैयो जरा जराहै बानायदों जाथोआ बिग्रा सानस्रिग्रा रज'ग्रा थाबायग्रा बेफोरनि आखल आखु जुदा जुदा हुदाफ्रा बेनो जागोन मोजोमब्रै सिमिनि फावा गोसोआव लाखिदो फिसा नों बाथ्राखौ जिबना सिगां दासि सिगां दासि नों फिसा गासैबो जाफुंथारगोन आंनि बे बोसोन फारि मावफुं हाथारगोन होबाय आं गोहो नोंनो मावफुं हानाय थाखै सांसायनो नों माबा फारिखौ गोख्रोंहै। मावबा बबेबा मावबा फारियाव नों आन्दायबोला आंखौल' गोसोखांहर हरगोन नोंनो राहा अब्ला नों मावफुं हागोन गासै मावफारिखौ बुंबाय आं नोंनो फिसा गासै रोखा बाथ्राखौ बिदिहाय बुंनानै बिदिहाय बोसोन होखांना सिजौमा गसाया गावनि आगदा देहानिफ्राय मुथासे जोंमा सोरजियो मैथा राशि मोननि थांदैसे हायना बेनो बिबान होयो संसार सामलायनो बेंना बिराद गोलावथार बेनि उनाव आरोबाव सिजौमा गसाया आगसि आखाइथिंजों सोरजियो मायाजों मायाजों मा उनाव बिसोरनो बिबान होना खिन्थाहरो बिलात लाथायाव सोरजि माया गेलेनो बे माया नों रावरासिजों थांफादेरदो थामथि रांसार खोला खोलोबाव थांना थाहैदो रां रासिनि सिमि दानायाव जों महर होदों मुलुगनि सोरजिफारि जाफुं हाथा होथारदों मैथा रासि। នឹងថាហើយមូលทำที่เกลวาสงสารชีวินีมายาคาลิเนनांगोन जेराव बिदि बुंनानै गसाया गोमोरना थांबाय रां रासि मैथा रासि माया बैबो मावफैबाय बेनोसै सुबुंफोर रां रासि मैथा रासिनि उजिनाय जिउ खौरां फैलाव संसारनि दानिया खोनासं सुबुंफोर गियानजों सिबिसाफोरनि मुलिसो हायनागोन बे सुबुंफोर नोंसोर बाथ्राखौ बुजिनो हादों दा बिजिखौ सोरजिदों गसाया बिखौदि जों रावबो मिथिया सानस'ना मोना मायाजों हाद्रि सारना दिनबाय फानदायना दैथायारि सिबिनि जेन'बा सिंनि महराव बायदि मैयानि महर लादों बे संसाराव साननानै नायबोला गासैबो नंखाय संसारा मुलुगनि गिरि गसाइसो गसायासो सैथो गुदिया। गासै दोहोरोम बिजाब बेखेवनो फोरमायदों गियानि बिसियाफोराबो बिदिनो बुंलांदों गिबि सोलेरा जेरै सेवना फैना थांगोन बिलाल लाथायाबो समाव सिलिंखार थांथारा बेखौदि सानरोङा अगियान सुबुं हारिया अराय सान अहं दुगा मोजांखौ सानरोङा जेरै गोसोआ दैदेनो सोलेरखौ साननो रोङा जेन'बा आथिङा बुंगोन आंसो दैदेनगोन ना गुबैहाय सानबोला गासैबो मोगथां नंखाया मुलुगाव नुनाय मानि सिमांसो साया माया बेखायनो गुबैथि सैथो बाथौनि मुङासो थैनायाव थांफागोरा मावथाय। थाबासो मिथिना सुबुंफोर माबारै बयबो दावगाबोदों गाज्रिखौ नागारना मोजांनि लामा हमदो बाथौनि मुङासो अरगें मुलुग संसारनि खामग्लिग्रा अराय मैला फाब जिनिरनि बैसोआ थांबाय दं मानो उनखै जानायाखै आवैया सोंबाय दं मानो साननो रोङाखै खाला हमगोन जेला सिरि उन्दुलांगोन देरसिन सुबुं जोनोम फैमाल जालांगोन बुंदो बेले हात लिरगिरि बाथौसा गलामा बारग'नो सानदोंब्ला गाबज्रि जै बाथौ होनना बुं अराय दहाय आफा नों सिजौमा गसाइ बोर होदो बोखांदो जोंखौ दहाय दहाय बोर होदो बोखांदो जोंखौ दहाय दहाय बोर होदो बोखांदो जोंखौ दहाय दहाय जै आफा बोराइ बाथौनि जै। जै आफा सिजौमा गसाइनि जै। जै अबंलावरिनि जै। जै आफा बोराइ बाथौनि जै। आरो महिमाखौ फरायगोन ना? महिमा फरायनांगौ महिमा फरायलांगोन। अ। हा फरायलांगोन सोरखौबा फरायनो होनहरबा। बेलेग सोरबा खासे मा मा जालांखो इयाव पात्ता जादो मोजां। फरायनायाबो बबेबा बबेबा नांथालांदो। गोदानै खानसे फरायनाय हिसाबै बुहुत फैदों प्रभुनि गियान। मोजां जादों। बुहुत फैदों। आंनिया मोजां। बुहुत फैदों। एसे माबायोना दफा दफा। ओइ मास्टारखौ फरायनो ओइ मास्टारखौ फरायनो। खालिखौ। मास्टारा हागोन दे मास्टारालाय मानो हाया। बिनाबाबो फुरा फैदो दे। फुरा फैदो। फैदो बुहुत फैदो। नंगौ फैदो मास्टार मोजां फैदो। जादो एकदिना नङा मिथिखाबाय आं एकदिना नङा। हा। एकदिना नङा फरायनानै मिथियो। प्रभुनिनो आदोलावहाय प्रभुनिया। आं बेलेग फरायनायनि भिडिअफोरखौ नायबाय थायोना। हा। बेलेग बेलेग फरायनाय भिडिअफोरखौ नायबाय थायोना नों प्रभुनिया एकदिना नङा। एकदिना। दा जों आरो मिथिया दे नायनाय जों आरो मिथिदेरा जोङो दा हसाव दे। ओइ नोंनियासो फैदो खोनालाय। फायाखै आंनियाथ' पुरैनानै लोगोसेनो। फैथ'खौ लांख'। मायो। बोरायनियालाय जाया। ओमफ्राय फुरा होनांगौ। सोरखौ नागिरदों दे सोरखौ आयदै खर' सर' गोलोमजोब्बाय आथेङा जि जिन जिन मोनदों आंखौ ससमायाबो गैला खाना। रायलायनाया बारा जादों। ससमायानो नुला सोलायनांगोन खिन्थु नायथाबबाय थानांगोन। सानथाम फैनांगोन नोङो। हा। सानथामा। ए जैदिनबाबो फैगोन। 141 ग्रन्थनि महिमा। बेसेबा फिसाफ्रा आलाय सिलाय जादों दा आंनिया। फैबाय थानोबा मोजांसो। फिसा। ओइ बाइकआव उथिबाय थागोन। जै जाथों आफा इसोर सिजौमा गसाइ गिबियाव खुलुमहरो नोंखौनो दहाय गुरुनि बोसोन लाना सुजुनो लालायबाय बाथौनि मुं ग्रन्थनि महिमा मोनो बोरै फिथाइ। बिजाबनि महिमा खोनासं सिबिसा नोंसोर जायखौ खोनाब्ला फरायब्ला जायो गोजोन फोथायना जायनो बेनि बाथ्रा खोनासङो बुंस' हाया बेनि फोनफिथाइ गोबां मोनो जिउ दांसे खौरां जिउ दांसे सोरां जालांगोन बेहा थारै मोनगोन बिथांनि बेनो अराय आखायाव आखायाव गोबारै मिथिना गोनो गोथो गोसोखौ नागारलांना बेखायनो फराय खोनासं बयबो गोसो होना। अब्लासो राहा मोनगोन संसारनि जागोना आलगायै रायहागोन मुक्तिनि लामा गाज्रि गोसोनि दाहा रां रुफानि गिखांनाय गोरबोनि सोमखिनाय खारो खारला बुंबाय थाम दाहानिफ्राय बारग' हायो गिनाङा बाथौनि अननायाव भक्ति जायो। साननो नाङा आरो नै खोनासं इसोरनि आन्दो बाथ्रा गसाइखौ सिबिनाय फिथाइ जायो जाया फाथ्रा गसाया बुंलाङो गावनो गुरु सिब्रायनो खोलि सुबुं गिरिनि थाथौ गोगो गियान होनो बिदिनो मुगा मुगा मुलुगाव गोसारलाङो बेफोर बोसोनखौनो ग्रन्थआव सुजुजायो बेखायनो बे ग्रन्थखौ फरायब्ला फिथाइ थायो आयदासे नायब्ला गोसोआ गुरै जालाङो आयदानै फरायब्ला गोसो मैथाइ दामायो दोमायो थाम आयदा नायोब्ला गियान बे जाखाङो जायनो मुगा मुगा बे ग्रन्थखौ फरायो बे सुबुङा फाबा खारना जिउ उदां जाखाङो ग्रन्थखौ फरायना उनाव महिमा फारि बाथौनि महिमा जाफुंगोन साननाय फारि फराय फोरबोआव बाथौ थानाव जायनो फारि फरियो अरायनि थाखै गोथारि आसनाव बे जयो गोथारिया गुरु खान्थि फालिनो नांखागोन आसार बिसार जेब्लाबो मानिनो नांगोन ग्रन्थ फरायब्ला बेनि थाथौ खेवना होनांगौ फरायग्रा खोनासंग्रा गासैबो मन'नो नांगौ ग्रन्थ फरायना। जायनो थाथौ खेवनो खेवना होआ बेनि ग्रन्थ फरायनाय जेबो फिथाइ जाया। जायनि न'खराव बे बिजाबा जेब्लाबो थायो भुत प्रेत थानो हाया गिनानै खारखानाङो। जायनि न'आव बे बिजाबखौ फरायनायो बे न'खराव सुनि थाया सोराङै थाखायो। गंगा स्नानजों जेसेबां फोन मोननो फोथायो तीर्थ दावबायना जेसेनो फिथाइ मोनो नुयो बिनि समान फोन मोनो बे ग्रन्थखौ फारि फरिब्ला ग्रन्थनि सम जाखाय ग्रन्थनि समान जाखाया जेसेखि फुजा होब्ला। त्रिलकनि बिगोमागिरि बे बुहुमनि जोंमा गासै फाफनि खामग्लिगोरा अरगें अरमा मुक्तिनि गिरि बेनो बेनि सिनि गुदि गिबि सिजौमा बिनिनो आबुं बाख्रि बे ग्रन्थआ दङ महिमा। बेखायनो बे ग्रन्थखौ जायनो मोजां फारियो धुप धुना सावना अराय नेमजों सोलियो देरहासार जागोन बेनि जोनोमनि साखिया बेसो परमार्थ मिथिखा ग्रन्थनि महिमा। मिथिना बयबो बे बिजाबखौ अरायबो फराय दुखुआव निदानाव बाथौ सालियाव फराय गोसोनि मैला खारगोन जेंना जोबस्रांगोन लोगोसे जोनोम साखिया गोजोन जागोन। हे सिबिसाफोर ग्रन्थनि महिमा बेनो बुंबाय दानिया खोनासंबाव बाथौनि आर'जलाइ अरायबो गाबज्रिनांगोन नोंसोर खुगाजों आखाइजों मावलांनांगोन सुंग्रिलां गोसोजों। बुं अराय दहाय आफा नों सिजौमा गसाइ मुलुगनि बिफागिरि नों गुदि गाहाय नोंनो राम नोंनो अबं अबं अबतार जोंलावा नोंनो मोनसिं सिं सि आहाम बायदि गुवा नोंनो नख्रां नोंनो सान बार दै बुहुम हाया नोंनो दैमा नोंनो दैसा बे बिलोमा बिलोमाया नोंनो हारायसा ग्रह ग्रहसाफोरा नोंनो जोमै बारहुंखा अखाबो हादै दैलावा नोंनो दंफां नोंनो लाइफां बेन्दों बेनलाया नोंनो हाग्रा नोंनो बंग्रा गासैबो सिमिया जेखौनो नायो बेखौनो। बेखौनो गासैबो नोंनि मैया। जेरावनो नायो बेयावनो नोंनिनो साया माया। गैया गैया नों बायदि गसाइ रावबो गैया। मुलुगाव नैथि इसोर रावखौबो नुखाया। बरमालि बैसुमालि सिब्राय जायखौ सानो बेबायदि बाथौ गसाइखौ जों दिनै खुलुमो। सामबेदि सिबिसाफोरा जायनि मुं गायो, गेदेमा ऋषिफोरा जायखौ ध्यानाव सानो, भुत प्रेत दायनिफोरा जायखौ मोनदांस'आ, अगियानि दुथांफोरा जायनि मैया मिथिया। नोंनो गेलेदों जिबि संसारखौ साया माया, दान्दिसे फावथुन माया जेनो सिमांनि साया। जेरै सुनिया जेरै खुदियाफोरा हाद्रिजों फिथाइ फिथा सावना गेलेयोब्लाबो सिफायो इनायै जोफ्लेना। हायरे हाय गसाइ बेसेदि सना नोंनि मा नोंनि मैया, सोमोनां खेला नोंनि बे सिमां फैसालिया। समा फैब्ला नाथाय रावखौबो नाया। सिमब्रेना लाङो सोर इनायै जेखौबो मानिया। बेखौदि जों रावबो मिथिया बुजिस' हाया। मायाजों दान मायाजों दोनबायनो जोंखौदि हाद्रि सारना। नोंनि बे मायाजों खाजाना रानि राथि गोमाबाय जेरै लाथा बे खाथे जाना थद गोमाबाय। बिदिनो जों दिनै बैसोनि बेला रुंलांबाय जेरैबो राहा मोना लामाया गोमालांबाय। बेखायनो जों दिनै नोंनि आफा हमबाय, दहाय नै आफा जोंखौ नों गोथारै अनसाय। गोसो मोदोम जिउखौबो जों नोंनो बावदों, सयथि सयथि आफाजों गावखौ फानदों। जोंनि बे मिथियै दायखौ निमाहा होलांदों, दहायसै आफा जोंखौ नों बजबना लादों। नोंनि बिजिरनायाव जों जेखि जाया मानो, नोंनि बे माया जेंना जेसेखि मोनाथों जेनो, थेवबो जों नोंखौनो अराय गाबज्रि रोंथों। जोनोम नोंखौनो अरायबो सिबिनो रोंथों। नोंखौ फरायग्रा सोर नोंखौ फोलाग्रा सोर बे दुथां गसाया, जेसेबां थेफुद्ला गोहो जेबो उदाया। गोलैगोन सानसे बयबो जोबथा समाव जेरैबो दै दैमा दैसा गोलैयो लैथो बिखायाव। सोरबाया मिनिदों रंजादों नोंनिनो अननाय सोरबाया लामायारि नोंनिनो नासयनाय गासैबो गिबि मायाया नोंनिनो सांसायनाय दुखु हांमानि दान फारि नोंनिनो बुंबाय नोंखौदि मिथिग्रा Welcome to मुलुगाव Grayson's Music World. बेलाय Bluetooth mode. सोरबाया दुबुर सोरबाया बुंदोंब्ला जागोन बे दुगा बुंनाय संसार साकार निराकार दङ जेरावबो गोसारथिना अज्ञानिफोरा नोंनि मैयाखौ मिथि मोना गोरबो गोबोर साधुफोरा बेखौनो लाना नांलायो गावखौनो देरसिन अराय बुजिनो नायो गैया गैया नों थारै सिथाबना थायो नों नेहाद फाफि बयजोंबो सिथाबना मिथिना जों नोंनि आफा हमबाय गसाइ नायफिननो राखादो आफा जोंखौ दहाय गियान हर आफा जोंखौनो अनसाय फैदो राहर दहाय आफा जोंखौनो बोखांदो दहाय आफा नों मुलुगनि गाहाय बिफा दहाय नै दहाय संसारनि गोजौ खाम्फा दहाय नै दहाय आफा नों सिजौमा गसाइ बोरोदो बोखांदों जोंखौनो दहाय दहाय बोरोदो बोखांदों जोंखौनो दहाय दहाय बोरोदो बोखांदों जोंखौनो दहाय दहाय। जै आफा सिजौमा गसाइनि जै ग्रन्थ फरायनायाव गेना गोरोन्थि थालांनाय बिमा बिनायनि जै दिनैनि गोथार फुटबल मोजां मोजां जाफुंसार जानायनि जै एनएसबि हालामनि शान्तिनि जै मुलुग शान्तिनि जै आफा इसोरनि। दा जोंहा दिनैनि जा ग्रन्थ फरायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। नाथाय जोंहा दिनैयो जा ग्रन्थ फरायनाय हाबाफारि लादोंमोन दा बेवहाय जोङो बे ग्रन्थ फरायनाय हाबाफारियाव मोनसे देंखोआवनो थांबाय थादों नालाय बारा खद मोनाखै आरो मानसिफोरा। बे नंगौ। दा जियानो नहक बेखौ देंखोखौ सोलाय सोलाय फरायनांगौ आरो सोलाय सोलाय देंखो बोनांगौ आरो बायदिसिना देंखोनि हेफाजाबैसो मानसिफोरा माने मोजां मोनो आरो खोनासंनोबो इन्टारेस्ट जायो। दा बेनिखायनो जोंहा मोनसे देंखोआवनो फरायालाबासिनो बायदिसिना देंखो जों फरायनानै मानसिफोरखौ गोजोन होनो हायो आरो दा बेखौनो बुंनानै आङो फोजोबनाय जाबाय। बै देंखोआ आं सोंनि जेनेबा बै देंखोआ माने दाख्लैबोथ' बिराद प्लेनानो खोनाबाय थादों खननायफोरखौ प्लेन? प्लेनथार खोनाबाय थादों आरो प्लेन जेनेबा ना गान। ओमफ्राय बे देंखोखौ आं मा सानदों जेनेबा बहाय मोनसे दफायाव लाइन ब्रै दं जेनेबा बे लाइन ब्रैया मोननै दफायावल' गुबुन गुबुन जायो ना मोनथामाव गुबुन गुबुन मोनथाम मोनथाम जायो? माब्लाबा नोंथांखौ मोनथाम दफायाव फरायनाय खोनायो जेनेबा गुबुन गुबुन गाराङाव आरोना गोदै गोथावबो खोनायो। ओमफ्राय बेखौ मोनथाम दफानि। मोनथाम गुबुन गुबुनाव फरायनांगोन ना मोननै दफानि मोननै गुबुन गुबुन फरायबानो जायो बेखौ सुरखौ माने जेनेबा देंखोखौ? बेखौ माने धरा बान्दा नियम गैया। थारमाने जेनेबा आयथाया बिराद गोलाव गोलावबाथाय जोङो 24 लाइन बा 14 लाइन ओरैहाय माने फरायनानै देंखोखौ बदलाय बदलाय लांबाय थानो हायो आरो बा देंखोखौ बदलायबाय थानांगौ। नङाबा मानसिया मोनसे देंखोखौनो फरायबाय थाबोला मोनसे देंखोखौनो खोनासंनो जोङो खबनाय मोना नालाय बेखौ बदलायबाय थानांगौ आरो बले नङा आङो दफाथाम दफाथामनि मुरे मुरे बदलायबाय थागोन। दा बेखौ आं खिन्थिना होनो हागोन आरो नायनोसो दफाबानि उनावबो बदलायहैनो हायो। बे बदलायनायनि उनाव आरो बेखौ लालायबाय ओरै बायदिसिना माबायाव बदलायलांबाय थानो हायो आरो फरायलांबायबो थानो हायो। दा मोनसेल' दफायाव मोनसेल' माबायाव मोनसेल' देंखोजों जों जुदि फरायबाय थायोबा मानसिया बारा खहाबनाय मोना आरो बेनि माने खोथा। ओमफ्राय आरो माने फरायग्राफोरखौ बिदि नुदों आरो मोनसे अबस्था माने बिथांमोना मोखांखौ खोन्थिया आरो नोंथाङाबो खोन्थिनो नागिरा नालाय। आं नुलायलाङा खाथियाव फैबाबो। माखौ नुलायलाङा? मोखांखौ नुबासो गोजोन मोनोना, इसोरनि मोखां नुनाय बायदि मोनो। फरायग्राखौ नुबा फरायग्रा रावबो मोखांखौनो खोन्थियाबा नाबा खोन्थि नङा। बिजाबखौ नायब्लाबो आं सानो आरो बिजाबखौ नायोब्लाबो दफा ब्रै जेनेबा लाइन ब्रै फरायखांबाय आरो जेनेबा बेनिफ्रायथ' मोखांखौ खिन्थियो एसे, ओमफ्राय मोखांखौ जोबनायसिम खिन्थियाबा थारमाने सोर फरायमारदों? फरायग्राखौ जों ओरैबायदि लायो नायग्राया, भिडिअ नायग्राफोरा नोंथांमोना मा सानो आं मिथिया, इसोरखौनो होननानै हमना लाथारो फरायग्राखौ आरो बै नायग्राफोरखौबो। सैथो बाथ्रा बियो। आं माखासे आर'ज बादायलायनायफोरावबो नुदों जोंनि गथ' आर'ज खन्दो बैहाय बादायलायनायाव खोनासंग्रा सानै हिनजाव मानसिया गाबदो एकदम स्टेजाव, स्टेज खाथियाव मोखाङाव जनायफोरा। थ' इसोरानो मेथाइखौबो इसोरनि लिंकजों खनथारो होनना जों फोथायो आरो सानो। दा नोंथाङाबो बे बाथ्रा खोथाबाय थादों, नोंथांखौ बाथौ बोराय बोराय बाथौखौनो साननानै बाथौ बोराय होना होमबा बिदि सानो। दा नोंथांमोननि मोखांखौ नायनो फैदों, नोंथांमोना मोखांखौबो खोन्थियाबा बेखौ माने खोब माने आफस'स थायो आरो नायनो सोरमोन। थारमाने जोङो बे केमेरायाव सिखांजानाय नायबा केमेरा बागै मोखां जानांगौ, बेखौ जोंहा माबा गैथ'वा नालाय। नङा बे नङा, बेखौ होनाखै केमेरा थिग जानांगौखौ नङा, नाथाय नोंथांमोना बे गंनायनिफ्रायनो माने जों दा बे गंनाया सिथारा नालाय इसोरखौनो नुला जों दा नायबाबो। बिजाबखौनो नायबाय थानाय जायो नालाय बेफोरबायदि जादों। नाथाय जों दा मिथिना मोननायनि उनाव दा जों सानो दा माजे माजे गुरुआ माने एसे खिन्थानांगोन आरो जेनेबा ओरै थेरै खालाम खनसे गेजेर गेजेर खिथिनांगौ जाहैबाय आरो बा बिथांमोनखौ आं फोरोंसिगोन। आदसा। किताबखौ फरायबा धर्मपुथिखौ फरायबाबो माजे माजे नायखां ओरै होननानै आं ओमफ्राय नै गोथारि खिथासिगोन। गोथारि प्रभुजा मोनसे बाथ्रा आं बुजियाखै, बेखौ एसे सोंनाया भुलबो जानो हागौ सोंनि। माने बेवहाय फाथालि होनाया माने बाथौ मोनथाम होदो आरो ना, बेनिफ्राय माइनावनि जि माबा बेवहाय मोननै होदो। बेयावथ' मोननैखा। आरो नै बा राजायाव मोनबा। बे ओंथिखौ आं बहुदबार सोंनो सोंनो होनना सोंनो माने खाबु मोनाखै, दिनै सोंबाय आरो अख्रायैनो। आदसा। एसे खोथानाय। दा बेनि ओंथिखौ आं खोन्थानो लाबाय। दा जोंहा बे सेन्ट्रेल बाथौनि आफादनि नियम आरो बाथौ थान्दैयावबो दंखायो। थारमाने बे बा राजायाव मोनबा फाथालि होनानै जोंहा बहायनांगौ सेन्ट्रेल बाथौनि महासभानि हिसाबै। आरो बे बे जाबाय सान अखोरां बार दै हा। बे मोनबाखौ बुंनाय जादों आरो मोनबाखौ बुंनाय जादों आरो बे आदसा। मोनबानि थाखायनो बे मोनबाखौ होनाय जादों फाथालिखौ। आदसा, ओमफ्राय? आरो बावदोबो आरो बेवहाय माबायाव मा होनो सिजौनि गाहायाव जिथु जों मोनथाम होबाय, रां रासि मिथा रासि हा सिंगिरि ओरै होननाय जोंहा बे मोनथामा बेखौ बेयाव हैनाय जादों। रां रासि मिथा रासि आरो ना? जों बेखौ सेन्ट्रेल आफादनिफ्राय माने लानांगौ जाहैदों। नङाबा जों सिगां बेयाव मोनबा होयोमोन आरो बेयावबो मोनबा ओरै जालाङोमोन। नाथाय बेखौ जोङो धर्म कर्मफोराव लासै लासैनो संस्काराव फैबाय दं आरो आथिखालाव कलि जुगाव। दा बेफोरबादिनो माजे माजे बदलायलांबाय थानोबो हागौ इयुनाव लागै। दा बेखौ आं बुंबाय नोंथांनि सेराव। ओमफ्राय बे माइनावनि मोननैया? माइनावनि मोननायाथ' आरो बे माबा कुमारि भान्दारि होनना बुंनाय जायो। ओरैनो कुमारि भान्दारिनि ओंथिया मा? आरो बेनिफ्राय बे रां रासि मिथा रासि आरो मामोन? हासिंगिरि। स्वर्गमर्त्य पाताल। स्वर्गमर्त्य पाताल आरो औ बेखौ ना? बिसोरो औ। आदसा। स्वर्गमर्त्य पातालनि ओंथिखौ बुजायो। ओमफ्राय कुमारि भान्दारिया माने कुमारि भान्दारिया जाबाय फाख्रियावबो थानाय आरो ओमफ्राय बे मा होनो माइन्दआवबो थानाय। बाख्रियाव माहिन्दायाव। औ, फाख्रिनि मोनसे माइन्दनि मोनसे ओरैहाय। आदसा आदसा। फाख्रिनिया? फाख्रिनिया जाबाय भान्दारि आरो ओमफ्राय बै इसिङाव थानाया माबा माइनाव थानाया बे कुमारि। बेयाव दै दैबो दोनो आरो सोरबा बायदियाबा माबाजों फालि खोबनानैबो दोनो ओरैहाय। कुमारि जाहैबाय ओरै। सिख्ला। सिख्ला बायदियानो माइनाव। थ' होमबा नोंथांमोना हले माइनाव गोजा दै। माइनावफोरा बिराद मोजां देलायना थानांगौ नो माथो। बिराद मोजां नुखायो ओंखायनो आरज खननो फैनायफोरखौ। दा जोंहा जियानो नहक। आदसा, बिराद मोजां मोनबाय खोनानानै। दा आदसा गुरु, गोथारै गुरु, नैबे बै दफाथामखौ बोरै जानांगौ? दफाथामाव खनसे फरायनानै खोन्थानो हागौमोन नामा? मोजां जागौमोन आरो एसे सम खस्थ' खालामना। नंगौ ना हास्लाबा? प्रेक्टिकेल माने बुजियाखै। जेनेबा प्रेक्टिकेल बै माने सुर मोनथामखौ मावनो हागोन आरो। सुर मोनथामखौ बेथ' बारा गोबाव ना, 12 लाइनल'सो जागोन नालाय, 12 लाइनल' जागोन। जेनेबा हमना ला जुदि खोन्थाना होयोबा। श्लकखौ फरायनानै श्लकखौ। फरायनानै बाथ्रा जाबाय मा बे गोबावखौसो सानदों आरो। जेबो साननांगौ गैया, नोंथाङाथ' रोंखागोन नालाय। जों रोंनो नागिरदो, जों रोंनो नागिरदो। दा जेनेबा नैयावनो आङो दफाथाम लानोसै। बे दफाथामखौ माबोरै फरायगोन नोंथांमोना खोनासं। दे दे। बे मुलुग संसारखौ बाथौआनो सोरजिदों, बाथौआनो फालिदों, फोथांदों, फोजोबस्रांदों। बाथौआनो सोरगो बोथोर मोरसो फाथाल फुरिया, बाथौआनो हाजो हाला सैथो लैथोमा बिलोआ, बाथौआनो दैमा दैसा मुलुगनि निजोराया, बाथौआनो हाथरखि हाराय ग्रह ग्रहसाफोरा, बाथौआनो हाग्रा गोन्दों मुलुगनि मिथिंगाया, बाथौआनो दुखु निदान खैफोदनि राहागिरिया। मोननै थांबाय। मोनसे दं। बेलेग बेलेग देंखोआव। ओमफ्राय नै आरो ओरै जालायबाय। बेखायनो सुबुंफोर नोंसोर बाथौखौ सिबिदो, बाथौ सालियाव अराय जिरायना संग्रिदो। बुंदों बेनेहा बाथौआ लिरगिरि गलामा, बुं बयबो दहाय आफा नोंजों बाथौ जै होनना। ओरै थारमाने बे दफासेयाव खालि एकदम खुलुमबाय, बिराद गोथाव मोनबाय। आंथ' सिखारनोनो बालांबाय दा गारांखौ खोनानानै आरो खोनासंनो लुबैबावबाय, नाथाय समनि आंखाल, समनि आंखाल नङाबा गोबावैनो फरायनो होथारनोसैमोनसो आरोबाव। गोदोर गोदोर गोदोरैनो लांबाय थाबाय, बदलायनाय जाबाय। आरो नैयाव खनसे ओइ सायाव बोखोदावनानै बियो खारिब्रैखौ लांबाय आरो दहायनो आरो मध्यमाव सेकेन्ड लांबाय। स्टेन्जानिखौ माने नैथि पेराग्राफनि नैथि स्टेन्जानिखौ थारमाने एसे सायाव बोखांसिनो आरो ना। सायाव बोखांहोयो। एकदम अ। थारमाने प्रत्येक माबाखौनो जों ओरै बदलाय बदलाय लांबाय थानो हायो आरो। बबेबा गोदोरखौ गोजा गोदोरानो माबाबाय, बहाबा सायाव बोखोदावलायबाय, बहाबा मध्यमाव फरायलायबाय, मध्यमाव देंखोखौ होलायबाय, ओरै थारमाने गथाय माबाखौनो जोङो बदलाय बदलाय जुदि फरायलांनो हागौबा जोंहा खोनासंग्राफोरा सोरबा सिबियारिफोरा माबाखौ गोसोखौ मोजां मोनगोन आरो बेजार नांनाय नङा आरो। आंथ' खोनासंनो लुगैबावबाय दा। दा समनि जोंहा आंखाल बेखौ नङाबाथ' दिनै फरायनोनो होबावबायमोन। दोनथ'बाय। दा बेफोरबायदिनो जोंहा दहाय जोंहा फरायगिरिफ्रा मोनसे देंखोखौनो फरायलांबाय थादों नालाय, दा सिबियारिफोरा बा सोरबा खोनासंग्राफोरा बाहाय बानाय रखम नुहुरदों आरो आङो। जाबायना? दे जोंहा दा माबाखौ Thank you. जय आफा इसोर बाथौनि। जै। जय सिजौमा गसाइनि। जै।